दिनैहाय जोङो देबोरगाव ब्लकनि सिङावहाय थानाय दिनै थिथागुरि प्राइमारिनि बे दिमोलगाव सारिआलियावहाय दिनैहाय जोंनि मानगोनां प्रमद बर' सारा बे स्टारिं अफिसखौ बेखेवनानै होफैबाय। आरो बे हाबाफारियाव बे ओनसोलनि गासै राजबंसि जनगस्थिनि जोंनि बिदा फंबाय रायजो राजाफ्रा दिनै लैहोर लैहोर नुजाफैनानै जों सारखौ लोगो हमफैदों आरो मोनसे फोथायनाय लादों, फैबाय थानाय समावहाय फैगौ 22 थारिखआव जोंनि ट्रेक्टरनि सावगारियाव भट होगोन होननानै बिथांमोना फोरमायदों। आरो बेयावबो दासिमबो नोंथांमोना नुनो मोनदों, दिनै गाजा गोमजायै बे ओनसोलनि गासै राजबंसि बर' गासै जनगस्थिनि मानसिफ्रा जोंनि दैदेनगिरि आरो रायजो राजाजों लोगोसे इन्टेलेक्सुयेल सुबुंफ्रा दिनै बाहागो लाफैदों आरो जोंखौ समर्थन, जोंखौ हेफाजाब होगोन होननानै बिथांमोना खोथा होदों। 2 नं देबोरगाव बिटिसि बियाबखौ देग्लाय हाग्रामा महिलारिखौ उदां खालामनो हागोन नोंथांमोना? दिनैहाय जोंनि रायजो राजानि हेफाजाब आरो मदद मोनोब्ला जोङो देरहासार खालामनो हागोन। दिनै सरलपारानिफ्राय लानानै जोङो क'क्राझार रेल साइथिंसिमाव जोङो रायजो राजानि जेसेबां अनसायनाय मोनदों, बे अनसायनायखौ नुनानै जोङो दिनैहायनि थारिखआव बुंनो हायो, देबोरगाव समस्थिया दिनैनि थारिखआव उद्धार जागोन आरो जोङो जोंनि बयनिबो सिबिजाथाव, मानिजाथाव आरो मेलेमजिबि व्यक्ति जोंनि खाम्फा बरगयारि सारा दिनै इउपिपिएल दोलोनिफ्राय देबोरगाव समस्थियाव देरहासार जागोना रोखा। थिथागुरिनिफ्राय टाउनसिमाव जेनबाय थायो इउपिपिएल, बे समाव रायजोफ्रा माबायदि मदद दं? बै समावहाय थिथागुरिनिफ्राय लानानै क'क्राझार टाउनसिमाव जेसेबां जोंनि नन बर' मानसिफोर दंमोन, बिथांमोनहा गिनानै नांगालनि छबियाव भट होयोमोन बिपिएफखौ गिनानै। नाथाय दिनैहाय सान्थि परिबेस फैनाय लोगो लोगो दिनैहाय जोंनि गुबुन गुबुन जाथि हारिनि मानसिफ्राबो दिनैहाय बिपिएफनि मानसिखौ गिला आरो दिनै मोजां थासारि फैबाय। बिनि थाखायनो ट्रेक्टरनि सावगारियाव भट होनो थाखाय राजि जादों। आरो मोनसे खोथा, दिनैहाय जोंनि मानगोनां लरेन्स इस्लारिया देबोरगाव समस्थियाव गेलेनो नागिरदोंमोन, नाथाय हाग्रामा महिलारिया बेखौ खेबले खेबले मानसि थिनहरनानै बादा होदों आरो सालाखाथि समस्थियाव गेलेनो थाखाय हाग्रामा महिलारिया थिनदों। दा हाग्रामा महिलारि थिननायखायसो लरेन्स इस्लारि बिथाङा दिनैहाय सालाखाथि समस्थियाव गेलेनो गोनां जादों। आरो दिनैनि थारिखसिमावबो हाग्रामा महिलारियानो लरेन्स इस्लारिखौ हेफाजाब होगासिनो दं। नाथाय बिनि अपजिसन देरहासार बसुमतारि बिथाङा मिथिगौ ना मिथिया, बेखौ जों बुंनो हाया। दिनैहाय सालाखाथि समस्थियावबो देरहानाया रोखा जाबाय। हाग्रामा महिलारिया हेफाजाब होगासिनो दं जोंनि इउपिपिएल दोलोनि केन्डिडेटखौ। आरो जोंनि देबोरगाव समस्थियावबो जोङो दिनैहाय जोंनि इउपिपिएलनि केन्डिडेट खाम्फा बरगयारि सारा देरहानाया रोखा।